जों जोबोर गोजोनदों बिथाङा जोबोर गोजाननिफ्राय फैदों आरो बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों मान बावनो मोननानै जोबोर गोजोननाय जोङो फोरमायबाय बिथांनिसिम आरो बोर सारस्रिनो थाखाय जोङो खावलायदों बिथांखौ आरो सारखौ जोङो बिथाङा मायबा मोनसे अनुभब बिथांजों लोगो मोननाय समनि खोथा बुंनो नाजागोन। गुबुन गुबुनावनो आं नोंथांमोन नैबे बुब्लियाव मोनफैनाय फैलाव बसुमतारीनि सारादुनि बे जायगायाव बयबो ज' जानाय रायजो राजा आइजो नोंथांमोन आं खोब गोबावैनो बेयाव सफैनाय जाबाय। बेयाव सारियाव गासैबो बिथां गेदेमामोनखौबो लोगो मोनफैबाय। आं नैबेखौल' बुंनो नागिरदों मनुष्यनि थैनाय थांनायखौ रावबो सुनानै लानो हाया। सोर बबे समाव थैलाङो सोर माब्ला जोनोम जायो बेखौ रावबो बुंथ'नो हाया। दिनै जोंनि गेजेरनिफ्राय हरखाबै बे दुलाराय बुहुमखौ नागारनानै फैलाव बसुमतारीया रुंसारि जालांबाय। खिन्थु बिथाङा जोंनि बर' सुबुंनि थाखाय जिखिनि गोहोमा होलांबाय बिखेखै जोंनि जायखौ बुङो जोङो कालचार बेयाव गावनि आखल आखुजों लोब्बा लाखिनानै जोबोरैनो बियो खस्थ' सिखार खालामनानैब्लाबो सिनेमेटिक लाइनाव ओंखारनानै जोबोरैनो मुंदांखा गिदिरै जायाखैब्लाबो एमब्रा नाजानानै बिथाङा गांनै गांथामसो निजा बबियाखै बे सिनेमा खालामलांबाय। आरो बिनिफ्राय असमिया सिरियेल बेहेरबारि आउटपस्ट बेयावबो जोंनि बर' फिसा हिसाबै बिथाङा मोनसे महरगिरि जानानै खोब मोजाङैनो रल लालांदों बेखौ आं नुनो मोनदों। आरो जों जोबोरैनो लोगो मोनबोदों ज' ज'यैनो जोङो थादोंमोन ज' ज'यैनो जोङो लोगो लालायनानै फिल्मबो बानायबाय किबाबो बानायबाय बायदिसिना मोजां गाज्रिनि गेजेरजोंनो जोङो दंमोन। बै रैसुमै दिनफोरखौ गोसोखाङोब्ला एसे आं दा बोरायबाय आंनि बहुद उन्दै बिसोरो आंनिनो फिसा बेबायदिनो गोजा जायनो हक बेफोर थांबाय थैलांबाय बिनि आत्मा सोलेरा जाहाथे सोरगोआरि जिउआव मोजाङै मोजां आलो गोजोनै थानो हायो बिनि थाखाय आफा भारत बोथाइनाव आङो आरज गाबनानै बिथांनि जिउआ आलो गोजोनै थाथों होननानै आं रायजो राजा सिगाङाव बेखिनिखौ बोर सारस्रिनाय जाबाय। गोजोन्थों। आं बेखिनिखौल' बुंनानै फोजोबनाय जाबाय दे। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर। गोजोन्थों।